हेल' गाइस आंनि बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं जानांगौ दासान्दि आं बेसोरनि उनाव मोजाङैनो दङ नोंसोरनि अननायाव आरोना गासिनिबो अननायावनो स' नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आंनि जुदि बुंनाय देखायनायफोराव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आरोना स' नोंथांमोना जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंनो प्लिज अननानै माने खोन्थाहरो आरोना जाहाथे आंबो गोरों जाथों माने रोंथों नोंसोरनि अननायावनो दावगालांनो हाथों आरोना स' लोगोफोर आंनि भिडिअआ दिनै मा जाहैगोन बिदिबा आं खोन्थाना होनोसै आरोना आं माने दुब्लि थिलियाव फैदों ओमफ्राय जोंहाथ' मैगं थिलि दङ नालाय आं जिंखा गुदिनि हाग्राखौ माने सनस्रांनो फैदों आरोना बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिदिबा आं स्टार्ट खालामसै आरोना हाग्राखौ माने सनस्रांसै बिदिबा सोलोफोर बेखिनिया सनस्रांनो दङ आरोना ओमफ्राय आङो जिखिनि लाइन हायो बेखिनिखौ सनस्रांनो नाजानोसै आरोना ओमफ्राय नैबेखिनिखौ सनस्रांखाबाय आरोना बिथिं सनस्रांनो लागा गैला ओमफ्राय आं नैबेखिनिखौ सनस्रांसै आरोना बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना आं सनस्रांनायखौ माने जागायनोसै आरोना मासे हाग्रा जाबाय अखा हानायजोंनो सनस्रांनो मोनासै नालाय लोगोफोर बिराद हाग्रा जाना दं सनस्रांखांबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय नै बिजौखौ बिदि थिखांनानै होनांगौ आरोना ओमफ्राय नैबे बिलाइ बोराय जानायखौबो खानानै होनांगौ नै दा बिदि सां मोनहैबायना ओमफ्रायो उनाव बिदिनो मानबायलांजोबगोन आरोना नैबे सांआव बिदिनो सनलांजोबनोसै आरोना आङो जेसेखिनिखौ हायो आरोना
थाङाखै सोरबा बहा थांला बायनाय बा बहा थांनो दानो मोसौलायबाय मानो दायो सोलाबा हो बेरायनो नागिरदों खोमा बेरायनो थांनायदों खोमा बहाबा दे मावफैया माया आंनो दसे हा दे बिदि थांबाय थानांगौ आरोना दैफोरखौ नङाबा गोलैजोबनानै थायो फोर बिदि संस्राखांनानै आरो माने आंनो बिदि गुदि गुदिनि हाग्राखौ फुना होनांगोन आरो ना नङाबा माने गुदि हाग्रा थाबावगोन नालाय ओंखायनो बिदि गुदिनि हाग्राखौ फुना होबावबाय आरो ना आङो ओमफ्राय जाखिनि हायो आं बिदिनो बेखिनिखौ माने सनस्रांलांसिगोन आरो ना ओमफ्रायथ' नै लोगोफोर जिंखायाथ' गोरलै थायगासिनो ओमफ्राय दा नै बिदि बिजौखौबो ओरै थिखांनानै होनांबाय आरो ना बिदिबा नायलांबाय थादो बिराद सान्दुं ओंखारबायहाय दिनै जिंखा पटल केरेला मैगं थाबा बिदिनो फुबाय थानांगौ संबाय थानांगौ आरो ना लोगोफोर बिदिनो मावबाय थानांगौ जायो बिराद खामानि जायो आरो ना गायजेननायनिफ्राय बिदि बैसाङाव गाखोनायनिफ्राय हाग्रा सनस्रांनायनिफ्राय मानखोनायनिफ्राय बे मानखोखांबा आरोथ' बिराद बिलाइ जामफ्राव जागोन ना बेखौबो खाना होनांगोन आरो ना माने गायनायदोल' जाथारा आरो ना लोगोफोर खोन्थाना होबाय आरो आं ना दानि जुगाव माने बायना जाग्राफोरनि थाखायसो मोजां जानानै दं आरो ना उपाय गैया आरो ना थेवबाबो गायनानै जानो इसेबां मोजां जाया दा जोंहा गायनानै मोनजाबायबो ओमफ्राय फाननोबो हाबाय आरो ना हायाबो गैया नङा दङ नालाय बेफोरखौनो गायलाबायबाय आरो ना लोगोफोर गायाबालाय आरो
बेखौनो लेवारसो सानलाबायबाय आं नांदोलै लोगोफोर हारसिं मावनो मोननानै लाइन ब्रिल' संस्रांग्रोनो हाबाय आरोना आं दा बिराद बोलो नांगौलै लोगोफोर माने खर'नि खामानि मावबाथाय थाबाय आरोना मेङो दखन दसेनो जोंनिया मैगङा लकेल जायो नालाय लोगोफोर जेबो मुलि होनाय जाया आरोना माने इयाव फिथाइ थायगोन नालाय ओमफ्राय इयाव एम्फौ सुबासो मुलि होनाय जायो आरोना एम्फौनि थाखाय ओमफ्राय जानला मोनलाथ' ओरैनो मुलि होया बिदिनो मावै दाङै मोनजालांबाय थाबानो हामसिगोनलै लोगोफोर माने जोंहा खोथियाबो फोबाय नालाय ओमफ्राय खोथिया फोनायाव आङो माने नायसनहरासैहाय हाग्राखौनो सनस्रांनानै माने बिराद माबा फैदों आरोना दाउ फारौ फैदों आं बेखौनो होनो फैबाय नै जोंहानि खोथिया फोनाया बेखिनियाव खोथिया फैदों आरोना नैबेखिनि मोननायाव फोदो आरोना जोंहा ओमफ्राय बेखिनिखौ गायो बेनिफ्राय आरो सिगाङावबो हा दंबावो आरोना ओमफ्राय बेखिनिखौ रोंदो आरोना ओमफ्राय बेखिनियाव जोंहा माइ गायजोबो आरोना लोगोफोर नैबे बैसांनिफ्राय नैबे बैसांसिम आरोना ओमफ्राय नै आं दा बैसां नुहुरनायनिखौनो सनबाय थादों आरोना बायसा सान्दुं गोसा जि बायसा आथुर आथुर मावबाय आरोना आङो माने बिराद आथुर मोसादों लोगोफोर माने सान्दुं गोसादोंनो माला हागोन जादों आरोना ओमफ्राय आं बिदि एखेबारे आथुर मावनाय जाबाय आरोना बिदिबा आं भिडिअखौ नायलांबाय थादो।
นี่เอามือดูซุนफैदोเองละมาชิทำไปเลยมาทำไปเลยนี่พอสุดเปรี้ยนะมูลีอะไรกันนี่ละबिदिनो साफा खालामबाय आरोना आङो बिदिनो सनस्रांलांबाय स' लोगोफोरा आं लाइन जाबायानो आरोना नै नायदो लाइनसेल' हाबाय आङो लोगोफोर बेनिफ्राय बिथिं आरो लाइनसेखौ सनथामसै आरोना स' लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ माबायसा मोनखो खोन्थाहरबानो जाबाय आरोना जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय स' आंनि दिनै आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय